Uilawa sini press media joto sini Tipra takut tai busangno sini Ipft ne hoy tini press meet bising tei sing jotono hamjang tai kumu yapara te bisas khlai je sini press meet khlaimani angka separate state ne tei jodo sini Motha Bubagra alada rajyo nai dong Ipft alada rajyo nai dong bini bagaina sing tini NC এবং Mever ne tei 2009 ni simi je alada rajyo ne tei आंदोलन khlaimani bising tei जों बर'नो सापर्ट थाइका दाबो पର୍ଯ୍यন্ত जों सापर्ट थाइका दाबो जों नायखा जे जत सिनि महाराज थानचानि मारिनो तैये जे कक साइतमानि सिनि तिब्रा राज्यद्र दाबो पର୍ଯ୍যন্ত কোনো ববরক সাইয়াको जे थानचानि मारिनो तैये दाबो पର୍ଯ୍যন্ত राजनीति হইতে কোনো বর'नो रिंगियाको जे थानचा फाइना जों एकबार फाइट थाइनाय हिनाय किन्तु सि बिनि सुलुगा जे थानचानि तैये सारा त्रिपुरा या सुदो सिनि होल जे विश्वनि बर'राव नुखा जे थानचाना महाराजनि जे सुलुगानो तैये ओंखाय जों दाबो नायखा जे Ipft जे दंनाय र जों आन्डार द लिडारशिप अफ महाराज जों थानचानि तैनो जों फाइनाय 2 तारिख जुलाइ 2022 ते जों सिनि सारा संगठन ते जों मार्च थाइनाय एबं जइन थाइनाय बिनि बागैनो जों Ipft नावै सारा त्रिपुरानि जे दाखुथाय बुकसं दंनाय अल पलिटिकल पार्टीनि जे थानचाना हामजाय दंनाय जे वाइसा सिनि जे हानि मालिक जे दाबो सिनि बागैनो जे सेफ खाने बागै जे सानाय दंमानि जों जत्त पलिटिकल खालायनायाव दिब्रासा दंनायाव जों बुनो वाइसा याक बारियै जों बुनो सापर्ट खालायना बिनिफ्रायनो 2 तारिख जे थानचानि मारि हामजाय दंनाय अल पलिटिकल बरकदों कहनाय 2 तारिख फायो जों मैना महाराजनि थानचानि ते जों जंखायनाय बागै आबो सिनि तिनि प्रेस अच्छा नाउ ते Ipft नि के मोसे रिसना Ipft करे त्रिपुरा मथा थांसिना माइजा नाकि अमो तंनाय एलायंस तंनाय ना एलायंस करे जों डाइरेक्टली जों जइन खालायसिनाय मार्च अच्छा थाने एडिसि चंगमारि नि सगां न जे वाइसा एलायंस का आमाय केन द बुबाग्रा त सीट नि बागे हायका कलांना आमाय पय वान सो चिनि ताकलाय जे ओ 2 तारिख जे प्रोग्राम मा थां तंगनि अबंका एलायंस या जों आबो पुइला क्लियर गानांगो अबंका थानसा मीन्स यूनिटी इंखा आजागते का कुनो बुमुं रियावै जों ओनली थानसाव जे बुमुं तंगनि हयतो बाबो तिब्रा मथा जों आबो गसिना हावै जों जत्त आजागा तिब्रा मथा हावै बसकांनि जे सेपारेट स्टेट आलादा राज्यनि आन्दोलन जों बसकांगो आगावनि लांगान बागै जों महाराष्ट्र सुबानाय बर खायजानाय जों आगरतला खलायनाय ओ थाइ जों एक्जेक्ट तिनि जों सासुक रिमेखौ किन्तु खोनासनि बिसिङाव जों आबो साखलायनाय अच्छा नाउ लगत मन्टे मेवर कुमार जमाति अब तंग कचाम मन्टे बखा के फाइने कक कम हरत बाकी बत ताबुक एमएलए आबो तो बिनि व्यक्तिगत डिसिजन बना हारनाय तबखै जों जे सिनि जे अल टीम जों वान सुगैना खासिनि एक्जिक्युटिभ कमिटिनि मिटिं ति जों पालखै अब सिनि पालनि डिसिजन न जे जों तै बसकांनि सालो लेडियावै थानसानि जे याप्रि सेवै सेपारेट स्टेटनि आन्दोलन जों बुबाग्रानो जों जुबासु खलायो बाहायकेयाव सेपारेट स्टेटनि कारि तुइमानो जों अबनो सिमि नासिगै 2 तारिख सिनि जॉइनिं खलायनाय जों आगलायजा अच्छा नाउ आरो संगठन मा ब संगठन चिनो Ipft नि तंगो वाइस प्रेसिडेंट चिनि जीएस धनन्जय बाबु तंगो ना साका संगठन साका संगठन तंनाय युथ Ipft तंनाय आईडब्ल्यूपी तंगो तै स्टूडेंट विंग रक तंनाय तै विभिन्न चिनि साका संगठन बरक जों बायदा कन्टाक्ट खाय तंगो 2 तारिख नि बिसिङाव जों आबो जतन नर्माल लिस्ट रिविउ दिनाय Ipft दल